दिनै 58 नं तामुलपुर विधानसभा समष्टि जों UPPL युथ विंग्स आरो BJP जुब मोर्चा लोगो नांनानै बेखौ लानाय जादों आरो बेवहाय रायजो राजाफोरा फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनायखौ जों नुदों आरो बेवहाय जों बेखौनो रोखायै बुंनो हायोदि थांनाय BTC बिसायख'थियाव जोंनिया नैबेयाव BTC नि चिफ प्रमद सार बर' दङ बे गयबारि समष्टि हिसाबै बेनिफ्राय आरो मोननै समष्टियाव जोंहा EM दङ नाग्रिजुलि समष्टि EM सासे दङ बेनिफ्राय सख्लाय सेरफां हिसाबै जोंहा सासे EM दङ BJP निफ्राय बेखायनो जों बेखौनो बुंनो हायोदि जोङो फैबाय थानाय जि 6 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो UPPL नि बिजाथि मानगोनां लेवराम बर' सारखौ जोङो देरहाहोनो हागोन आरो रायजो राजाफ्रा गोबाङानो बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों बेवहाय 100% जों देरहानानै फैगोन मे दाननि 2 तारिखै जोङो रंजानायखौ जों लानो हागोन होननानै जों बुंनो हायो मा इस्यु लानानै नोंथांमोना दिनै मा थांखिजों बे रेलिखौ खालामो नैबे रेलिखौ जोङो फार्स्ट जोङो तामुलपुर विधानसभा 58 नं तामुलपुर विधानसभा समष्टिनि बिजाथि मानगोनां लेवराम बर'नि जि केन्डिडेट बिजाथि बेखौ जोङो रायजो राजानि सिङाव जोङो मिन्थिहोनो थाखाय जोङो खामानि दिनैनि जि थांखि बेखौ लानाय जादों गोबां सापर्टार बेवहाय फैनायखौ नुनो मोनदों BJP SJP निफ्राय नोंथाङा बे समाव मा फोरमायनो सानो नंगौ थांनाय BTC बिसायख'थियाव जोङो आलादा आलादायै बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन नाथाय थांनाय 15 डिसेम्बर खालि अर्थात 2020 सननि 15 डिसेम्बर खालि BTC आव मोनसे गोदान सरकार जादोंमोन बे सरकारा UPPL BJP आरो GSP लोगो नांनानै सरकार दादोंमोन बेखायनो जोङो नैबे जि आसाम एसेम्बलि बिधानसभा बे बिधानसभा इलेक्सनाव AJP BJP UPPL GSP लोगो नांनानै बेवहाय इलेक्सन गेलेदों बे हिसाबै जोङो BTC आव गासै 12टा बिधानसभा समष्टि दङ बेवहाय UPPL आ गासै 8टा समष्टि मोनदों आरो बिनिनो मोनथाम समष्टियाव जोङो फ्रेन्डशिप हिसाबै गेलेदों बेवहाय जोङो 8टा जि समष्टि बेवहाय जों देरहागोन आरो मोननै बा मोनथामा आरो जों देरहाबावगोन गासै जोङो 12टा सिटनि गेजेराव जों 11टा सिट मोननाया रोखा जानानै दङ दिनैनि तारिखआव लेवराम बर' बिथाङा देरहालांगोन नोंथांमोना उनाव मन्त्रि बा मिनिस्टार मासिम दाबि खालामगोन नामा नंगौ थिग जोंनि तामुलपुर विधानसभा समष्टियाव जोङो मिथिनाय बायदिब्ला थांनाय जि भारत स्वाधीनता जानायनि उननिफ्राय सासेल' जोंनि तामुलपुर विधानसभा समष्टि मिनिस्टार मोनदों होननानै जों खोनानो मोनदों नाथाय जोङो जोंनि दोलोनिफ्राय बा जोङो जोंनि समष्टिनिफ्राय जोङो मिनिस्टारखौ दाबि खालामो बे खोथाया नंगौ ভাগ্যশালী যে তামোলপুৰ সমষ্টি আজি লেহৰ বড়ো ডাঙৰীয়াক প্ৰাৰ্থিত্ব দিছে আৰু মই ষ্টেয়াৰিং কমিটিৰ সভাপতি হিচাপে আমি 100% চিয়'ৰ যে তামোলপুৰ সমষ্টিত আমাৰ লেহৰ বড়ো ডাঙৰীয়াক আমি জয় কৰাই আনিমেই যোৱা MCLA নিৰ্বাচনত আপোনালোকে গম পাইছে যে BJP আৰু UPPL মিলাই 1 লাখতকৈ অধিক ভোট আমি তামোলপুৰ সমষ্টিত সকলো MCLA সমষ্টিকেইটাত মিলাই পাইছিলোঁ এইটো স্বাভাৱিকভাৱে আমি 1 লাখতকৈ অধিক ভোট আমি পাই জয়যুক্ত হ'ম একো দুখ নাই আমাৰ নেতৃত্বক আমি বিশ্বাস কৰোঁ নেতৃত্ব কিবা এটা ভাবি চিন্তি হয়তো আজি টিকেট প্ৰদান কৰিছে সেই একেধৰণে বিভিন্ন ঠাইত UPPL টিকেট এৰি দিছে AJP টিকেট এৰি দিছে তাতে আমাৰ AJP কেণ্ডিডেট দিছে ক'ৰবাত BJP কেণ্ডিডেট দিছে ক'ৰবাত UPPL কেণ্ডিডেট দিছে তো আমি এইটো ওপৰৰ নেতৃত্বক আমি বিশ্বাস কৰোঁ তেওঁলোকে কিবা এটা ভাবি চিন্তি এনেকুৱা কৰিছে তো সেইকাৰণে মই ভাবোঁ যে ওপৰৰ নেতৃত্ববৃন্দই যি সিদ্ধান্ত লৈছে এইটো সঠিক সিদ্ধান্ত বুলি আমি ভাবোঁ মই ৰাইজক শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে আজি UPPLৰ আমাৰ লেহৰাম বড়ো ডাঙৰীয়াক ভোট দি কিনে জয়যুক্ত কৰাব লাগে আৰু দিছপুৰত আমাৰ BJP চৰকাৰ প্ৰতিষ্ঠা হ'ব লাগে